जाना होती उसने बिल्कुल ले चल चला ना Mwitha is the best. Sirau kamu bar kudu bar. 뭐 당는 마마니 그거 고기고 치기로 어떤 자양 봐 뭐로서 이 색깔 또 비고 올라보는 거 같아 네 치기로 끝나는 걸 좀. 목타 여기다 공부해 너무 गासै स्टुडेन्टफोरखौ लानानै जोङो स्कुटिं लानो नागिरदों मोनसे लाखांबाय नै जोङो दा गासिबो कलेजाव गोजौआव थांगासिनो दङ बेनिफ्राय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो हेल्प खालामगोन होननानै सानबाय सावथुनखौ नायनानै मोजां मोनगोन बे मोनसे बिराद स्टुडेन्ट गेदारिं सावथुन आरो इडुकेसननि सायाव लानाय सावथुन बियो बाहेरावसो Hey, madam. Hey, inspector madam. Madam. Hey, madam. Rajibur, ang saji, ang bu, police. Dia berpolis sedang. Muktazar mereka polis jadi polis. Nasir runcak nasir polis. Jangan sih. Coba. Jangan komunikasi lama kena gitu. Sampai sih mereka wadisnya jekainya kan. Sampai sih mereka wadisnya. सासे सानै साथाम Bentar ya bro.